कौटि सुबुं बाहायग्रा WhatsApp-आ जागोन बेन। WhatsApp-नि गेजेरजों मेसेज आरो भइस कलिं खालामनो हानाय नंला। सरकार आरो खुंथाया कौटि सुबुं बाहायग्रा WhatsApp-खौ बेन खालामनायनि थांखि लादों। नंगौ, बे समाव WhatsApp-खौ लानानै मोनसे गेदेर खौरां। बुहुमनि कौटि सुबुंफोरा WhatsApp बाहायो आरो बे WhatsApp-नि गेजेरजोंनो मेसेज आरो भइस कलिं आरो भिडिअ कलिं खालामो। नाथाय बे बारनिफ्राय WhatsApp-नि गेजेरजों मेसेज आरो भइस कलिं खालामनो हानाय नंला। मानोना सरकार आरो खुंथाया कौटि सुबुं बाहायग्रा WhatsApp-खौ बेन एबा बन्द खालामनायनि गेदेर थिरांथा लादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला कौटि सुबुं बाहायग्रा WhatsApp-खौ मोन 6 हादरफोराव बन्द खालामनाय जाबाय। सिरिया, रासिया आरो नर्थ करियाजों लोगोसे माखासे हादरफोराव WhatsApp-खौ बेन खालामनाय जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। हादरफोरनि राजखान्थियारि सामलायनाय आरो रैखाथिनि जाहोनफोर आरो नखरारि टेलिकम हाबाफारिफोरखौ गोनांथि होनो थाखाय WhatsApp-खौ बन्द खालामदों होनना सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।